Hello लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो मोजाङैनो दं नोंथांमोननि उनाव आंबो मोजाङैनो दं So welcome to my YouTube channel नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायनो थाफिनबाय So बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनोबा अन्नानै शेयार खालामनानै हो आरो लाइक कमेन्ट जरुर हर So चलते जानबाय नांगौ होनलाय आइ सार ओरैनो सोरदों माबा प्रियांसि आमबाय सार ओरैनो खेलायदोंसो बेखौनो नंगौ नंगौ नोङो होननानै गावखौ नुवाखै नुदों माबा सानदों जाबाय नोंना जायाखै ना जोंब्रासो बिबो बुजियासै आंबो बुजियासै बिदि जाबाय गाबोनसो बानायनानै आमिल आज शाम को बना और मैं हमारा मेरा जाबाय ये मीटर में कितना नहीं हुआ इसका क्या मतलब कल सुबह देगा तुम्हारा सच्ची में ऐसे हुआ क्या है दिखा आओ तुम क्या ब्लॉग बना रहा है क्या हाँ मैं भी बना रही हूँ आपको दिखाऊंगी दिखाओ मेरा अभी अभी जो वो वाला हाँ डूरी हरियाणा होबाय बैयो नेट बायदि होनो बियो मा होनदां मा बे बियो जिनिसा गोलावद्राय जादों ना गुसुंद्राय जादों बेखौथ' आंथ' मिथिला नोंनि थाखाय उन्दैनि थाखाय बे उन्दैनि थाखाय समायदोंना बे ड्रेसा नै मोजां खेबलायदो ड्रेसा गथ'आसो ऊपर वाला तो कैसे टेंशन टेंशन नहीं है ये ऊपर का ब्लाउज है कैसे आप पकड़ो तो सही मेरा ये पीछे वाला ये किसका है ये तुम बोला ना किसे हाँ स्टूडेंट का है मेरा नहीं है वैसे भी मैं लेकिन मेरे को पहनने का बहुत मन है अभी वाइड नुख ओ बस नबी मेरे का काल रात को बस नबी का मैंने कटका ड्रेस बनाया उसको अच्छा लगा बस नबी रात को मेरे को गानग्राया मानसिया बेनोमोन बेखौनो आं सुफैदोंमोन आंनि जखाय सुनायानो हामबावबाय मानसिनाव ओमफ्राय गिदिंलाय नानि खेबसे मादिनो ओरैनो गिदिंलाय बिसिबां गुवार गिदिङो बरिया गिदिंलाय गिदिंबाय रेडि खालामनानै दोनखाजोब्बाय सारमोना दा फैनोसैल' गथ'फ्रा मोसानोसैल' आरो का मेरा कमाल हाँ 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 कितना सुंदर देखा बच्चों को आज हमारा बच्चों का एग्जाम है तो हम इसी के लिए तैयारी कर रही है बच्चों के एग्जाम के लिए आज हमारा 1 ही 2 ही है अन्ना मगो भिडिअसो नों मा नुदों होनलाय आथिङा खिथि होनलाय मा भिडिअ लायदों बाब्रे आयौ समायदों माथो आंना गाराङानो जाखाला आं मारै होनबावगोनलाय दा खिथुन जालाय ओरै माबायदि देलायदों
सायो सायो दे